गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय आरो बे आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आङो सिगाङावनो दिनै बरायनानै लाग्रोबाय। दिनैहाय आङो बे भिडिअखौ नोंथांमोनजों माखासे खोथा शेयार खालामनो थाखाय बानायनाय जादों। माने आङो गोबाव सम जाबाय भिडिअ बानायिया, माने इउटुबाव फैयिया। आङो ओरैनो फेसबुकाव मोनफा मोननै रिल्स होदलाबायो, माने ओरैनो जास्ट इन्टारेस्ट आरोना। आरो आङो नोंथांमोननि सिगाङाव दा बेखौनो फोरमायनो सानदों। आंनि माने बे दानसोरां प्रडाक्सन इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा थांबाय थानाय समावहाय शर्ट भिडिअखौ नुनो मोन्दोंमोन आरो आंनि शर्ट भिडिअआ मोजां भिउबो मोन्दोंमोन, लोगोसे माने इनकामाबो फैहांबायमोन। मथा मथि 98 पइन्ट बेसेबांबा डलार दङ, माने $100 जाहां जानानै दङ। आङो नाथाय बे इउटुबाव मानि थाखाय माने गेप्स जाखो बा ड्रप जाखो बा मानि थाखाय आङो बे इउटुबाव कन्टिनिउ खालामनो हायाखै, बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। आङो थांनाय 2024 मायथाइनि माने 1 फेब्रुआरि दाननिफ्रायनो मोनसे बेरामाव आं गोग्लैदोंमोन। माने थांनाय फेब्रुआरि 2024 मायथाइनि 1 फेब्रुआरि, दिनैहाय माने 22 जानुवारि जागुलायबाय 2025नि। फ्राय आङो माने बोसोरसेयानो, फेब्रुआरि 1 थारिख फैबानो आङो बोसोरसे जानोसै आङो बेरामाव गोग्लैनाया। मथा मथि आङो ट्रिटमेन्ट लानायाव माखासे रं ट्रिटमेन्ट जादों, बेनि थाखाय आंनि जे बेराम फाहामनाय बियो डिले जादों, माने गोबाव सम लादों। आङो मथा मथि जोंनि नैबे गसाइगाव हाब्रुबिल RNB सिभिल हस्पिटालावनो माने 3 मास, माने मास मोनथाम ट्रिटमेन्टखौ लादोंमोन। जाय ट्रिटमेन्टआ आंनि बेरामनि थाखाय माने मोनसे सिनाय हायै, माने आंनि बेरामखौ हमदांनो हायाखैमोन आरो जे आं बेराम जानानै दंमोन। दा बेनिखायनो आङो फेब्रुआरि, मार्च, एप्रिल जोबनानैब्लाबो, ओमफ्राय एप्रिल, मे मासाव आङो माने क'क्राझारावहाय क्लिनिकआव नायजादोंमोन बे रामसियारि सारजों। बेयावबो थांलाय फैलाय माने मास मोनसे, माने बेवहाय बेरामखौहाय हमनो हाबायमोनबो, थेवब्लाबो माने मुलि जानाया माने मिलायाखै आरो, एसे हमनो हाबायमोन रिपर्टआव। दा माने बारानिफ्राय बारा जानायाव जुन मासाव मास मोनब्रैनि उनावहाय आङो माने आंनि प्रब्लेमा माने उदैनि प्रब्लेममोन नालाय, दा मास मोनब्रैनि उनावहाय आङो बारा मोननानै माने सिरियासआनो जाखाबायमोन। माने जानो हाया, माने ओंखाम जानो हायैया, माने हरथाम हरब्रैसोआ माने बिदि जाखाबायमोन आरो सिरियास। बे हाब्रुबिलाव जेब्लानाखि ट्रिटमेन्ट लादोंमोन जोंनि गसाइगाव हाब्रुबिलाव। दा बिथांमोनहा ओजोंनिफ्राय माने जेनेबा बेमारखौहाय मोजाङै नायजानो MD नाव थांदो माबादोंदो बेफोरबायदिबो माने साजेसन होआखै आरो, गावसोरनो ट्राइ खालामबाय थादों, माने डक्टरा ट्राइखौनो खालामखायो। थ' आङो मास मोनब्रैनि उनाव जेब्लानाखि क'क्राझाराव रामसियारि सारनाव नायजादों, बेयाव ब्लाडआवहाय एसे मोनहांबायमोन आरो, थेवब्लाबो माने बै मोनसे किटजों नायदों आरो ना, आंनि उदैयावहाय मा जादों मोनसे किटजों नायदों आरो, ब्लाड ड्रप होनानै बेवहाय पजिटिभ ओंखारबायमोन, खिन्थु बे रिपर्ट लिरग्राया माने नेगेटिभ लिरना हरदों आरो, माने बेमारा नेगेटिभ, बेमार मोनाखै होननानै। थ' रामसियारि सारा होनखादोंमोन नै नोंना पजिटिभ जाबाय होननानै। थ' बेवहाय बारा खेल लायाखिसै, थेवब्लाबो माखासे भिटामिन माबा माबि हरनानै जाबाय। थ' बारानिफ्राय बारा माने हामा। उनाव उदैनि बेरामखाय माने गेस्ट्र'न्टर'लजि डक्टरखौ आङो मबाइलाव सार्च खालामबाय आरोखि, सानसेखालि जुन मासमोन बियो। डेटखौ आङो माबायाव नायबा नुगोन आंनि रिपर्टआव। थ' माबानाय लोगो लोगो नेटआव सार्च खालामनाय लोगो लोगो नियारेस्ट, गोजानावबोथ' थांनो एसे प्रब्लेम नालाय, थाखा फैसानि खोथा बाहेरायाव थाङोब्ला, माने मानसिफ्रा माने लोगोफ्रा हायद्राबादनि खोथा बुंदों। माने हायद्राबादाव बहुद माने थांनो फैनो खरस जायो, आरो बेबायदि लोरबां देहाखौ लानानै आङो हायद्राबादाव थांनांगौआ माने इम्पसिबोलखामोन आरोखि। दा बेबायदिनो आङो नियारेस्ट गेस्ट्र'न्टर'लजि डक्टरखौ सार्च खालामबाय नेटआव। बेवहाय आङो नुनो मोनबाय माने बङाइगावआवनो आरो, माने सुदिप्त साहा होननाय गेस्ट्र'न्टर'लजि डक्टरखौ आङो नेटआव मोनबाय। लगे लगे कन्टेक्ट नाम्बारबो दङ। कन्टेक्ट नाम्बारखौबो लानानै आङो माने रायज्लायहरनाय जादों आरो, कन्टेक्ट नाम्बारखौबो लाबाय, रायज्लायनानै फै, मोजां जाहैबाय आरोखि। थ'
गामिनि सासे बिदा जानायाबो फार्मा लाइफ ना लाइफ फार्मा बेखौ खिथादोंमोन। थांनाय समाव आङो सासे लोगो लांफादों आंनि थांनाय समाव जेब्लानाखि बङाइगाव सहैयो अब्ला आंनि लोगोखौ होनबाय आरो दा डक्टराथ' सानै जाबाय लाइफ फार्मा आरो गेस्ट्र'न्टल'जि डक्टर सुदिप्त साहा बबाव हाबनो होनना बुंबाय। थ' आंनि लोगोआ बुंबाय उदैनि प्रब्लेम बा बे लिभार गेस्ट्र'नाव हाबनाया मोजां होनना बुंबाय आरो बियो। दा लिभार गेस्ट्र' होननाय लोगो लोगो बे सुदिप्त साहा बङाइगावआवहाय बिथांनि क्लिनिकआव हाबबाय। हाबनानै बिथाङा माने उदैनि प्रब्लेमखौ नायबाय, नायनानै मेसिनाव नायबाय, लिभार टेस्ट खालामबाय, माने ओमफ्राय अखानायैहाय लेंहरबावबाय आरो ओइदिनखालि मुलि हरबाय। मुलि हरनानै अखानायै थांबावबाय, थांनानै एन्डस्कपि खालामबाय, गारमाजों केमेरा सोबाय, ओमफ्राय गाहायजोंबो केमेरा सोनानै नुबाय माने आंनि उदैयाव मोनसे आलसार माने जानो हमबायमोन आरो माने उदैयाव मोनसे जाथि जाथि अर नांनानै थिफुनाय बायदि जाहांबायमोन। दा बेरामखौ हमनो मोनबाय। हमनो मोननानै बिथांनि मुलिखौबो माने जुन, जुलाइ, आगष्ट, सेप्तेम्बर, अक्ट'बर माने मास मोनब्रै, नभेम्बर माने मास मोनब्रैसो बिनि मुलिखौबो जानाय जादों आरो जानानै उनावहाय माने फार्स्ट टाइमाव हरबाय बियो 14 दिननि किट, बिनि उनावहाय 1 मासनि उनाव आरो थांनानै एन्डस्कपि खालामहैबावदों। एन्डस्कपि खालामनानैबाबो हामाखै, बेनो दंबावो। ओमफ्राय मुलि जादों, जाफैबावबाय, जानानै उनावहाय थांबावनांगौ मोनसे माने एसे प्रब्लेम, थाखा फैसानि प्रब्लेम, थांबानो माने 10,000नि गोजौआव नांगौ। एन्डस्कपि खालामो, मुलि हरो। थ' आं सानबाय एल'पेथिकखौ बांद्राय जाबाय थायोबाबो माने एसे देहाया नोरजिया माने माबा माबि जानो हागौ माने बेरामनिफ्राय आंनि साननाया बिदि जालांबाय आरो बेरामखौ माने गिनाय मानायफ्राबो बारा जाबायमोन। दा बिनि उनाव आङो माने आयुर्वेदिकखौ चुज खालामबाय आरो माने आं आयुर्वेदिक जानोसै होननानै आंनि माने मेन्टेलिटिया, आंनि ब्रेना आयुर्वेदिकआव थांबाय आरो आयुर्वेदिक जानो होननानै उनाव थाग थिग आङो बे माने इउटुब चेनेलाव एसके बड' ब्लग बेनि माने इउटुब चेनेलाव बै माने सुब्रत नन्दिनि जे गावनि न'आवनो जे मुलि हरो बेखौ नुबाय। बेखौ नुनाय लोगो लोगो आं कन्टेक्ट खालामनानै बिथांनाव थांबाय आरो थांनानै रिपर्टफोरखौ खिथाबाय। आंनाव बिदि आलसार जादोंमोन, मादोंमोन, माने बिदि बिदि जायो माने प्रब्लेमफोरखौ खिथाहरजोब्बाय। दा बिथाङा गेरेन्टि होदों आरो गेरेन्टि होनानै बिथाङा माने 1 सप्ताहजोंनो नों थनथना जागोन जाबाय आरोखि। थ' फैनानै आङो मुलिखौ जाफैबाय। माने मुलिखौ जानानै माने बारे बारे जे फायखाना माने गेस्ट्रिकआ बारे बारे फायखाना जानाय मानाय बे अखानायैनो एसे खमायबाय लगे लगे जानाय लोगो लोगो। माने मुलिखौबो बहुद पावार माने दजेसखौ बारा जानो थिनदों आरो फार्स्ट टाइमाव जे जायगायाव 2 जानांगौ बाव 3 जानो थिनदों। जानाय लोगो लोगो मोजां मोनदों। मोजां मोननानै ओमफ्राय नेक्स्ट टाइमावबो थांबावदों आरो नेक्स्ट टाइमाव थांबावनानै जिनिसखौहाय बियो मुलिखौ हरबावबाय। हरनानै कन्टिनिउ जानो थिनबाय एसे हामजासिम। थ' फैनानै दा माखासेखौ बाद होनानै दा आङो माने जास्ट उदै डाइरेक्ट माने उदैथारनिल' माने बे उदैनिल' बहुद बायदिसिना हरो आरो माने गोदान सेल सोमजिखांनाय माने नोंनि उदैयाव सक्ति फैनाय, भिटामिन माबा माबि लिभारनि माबा गोबां हरो आरो। थ' आङो दा जास्ट उदैनिल' जानानै दङ। दासिमबो आङो माने मुलिखौ जागासिनो दं कन्टिनिउ। फ्राय माने देहाखौ 90% माने एसे आगोल जे समस्यामोन, आगोल जे कन्डिसनाव दंमोन बिनिफ्राय आङो बुहुत बेटाराव फैनानै दङ दा। माने हारसिङै दा ओंखारनो हाबाय, माने गिनाय गैला। माने आगोलथ' गियोमोन, दा गिनाय गैला हारसिङैनो। ओमफ्राय जानो लोंनोबो एसे हाबाय, थावनि बुस्थुखौबो आङो एसे एसे जाहांबाय। थेवब्लाबो आं मुलिखौ नागाराखै। माने बे जे जिनिसनिफ्राय आंनि उदैया माने बेराम जादों बेखौ होबथानायनि आङो मुलिखौ माने जागासिनो दङ। बेनिखायनो आङो दासिमबो माने बाहेरायावबो एफाराब ओंखारनाय जायाखै। माने आङो गावनि देहाखौनो खेल लानानै न'आव दङ, नांथारगौबा ओंखारो आरो माने हाबाय। थेवब्लाबो माने आं एफाराब बिदि आगोलनि बायदि जेरैनाखि आङो माने एफाराब खुला मेला जादलाबायनाय आरो माने ओरैनो बेरायथिंलाबायनाय माने बेफोरबायदि एफाराब माने स्ट्रेंथआ माने फैयाखै। माने स्ट्रेंथआ एसे दाबो खम। मानोना आङो फ्राय बोसोरसेयानो जाबाय बेरामाव गोग्लैनानै थानाया। दा बिनिखायनो आङो माखासे नैबे जोंनि जे माने भिडिअ बानायनाय सर्ट मुभियावहाय जोङो मानो हायाखै, फैनो हायाखै। आंनि लोगोफ्रा माने बहुद आंखौ हेल्प खालामदों बे लोमजानाय समाव। बे आंनि टिमा बिथांमोनहा आंखौ हस्पिटालाव लांदों, लाबोदों, दैलिग नेफैदों, थांदों फैदों, माने जानाय लोंनाय जेरावबो बिथांमोनहा आंखौहाय माने हेल्प खालामदों।
दा जोंनि टिमा दा आसा खालामो माने फैबाय थानाय समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो लाबोफिननो हागोनखौ आङो आसा खालामो आरो माने फ्राय दा मोजाङानो जाबाय। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ माने खावलायो नोंथांमोनहा गाव गावनि देहाखौ एसे खेल ला। माने आङो मानि थाखाय बेबादि जाया आं मानो बेबायदि बेरामाव गोग्लैया आङो स्टाडि माने खालामबोगासिनो दं आरोखि मोनसेनिफ्राय मोनसे आङो गुबुन भिडिअआव नोंथांमोननो खिन्थागोन माने आंनि लाइफ स्टाइला माबायदिमोन आङो माब्रै बेबायदि बे आंनि उदैनि आलसारा माने गेस्ट्रिक आलसारा माब्रै आंनि उदैयाव सोमजिखो दा बबहाबा माबा मोनसे जाहोननि थाखाय सोमजिदों। दा बेखौ आं फारि फारि गोसोखांगासिनो दङ। आं नोंथांमोननि सिगाङाव मालाबा गुबुन मोनसे भिडिअ बानायगोन अब्ला माने आंनि लाइफ स्टाइलाव बबेयाव जादों माने बेखौ नोंथांमोनाबो हमनो हागोन आरो। दा बेनिखायनो आङो दिनैनि भिडिअजों फोरमायबाय जे आङो बेरामाव थानायनि थाखाय आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै। दा फैबाय थानाय समाव आङो देहाया सुस्थ' 100% मोजां जायोब्ला आं नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअखौ लाबोनो थाखाय सेस्था खालामगोन। थ' बेनोमोन लोगोफोर जेब्लायबो गावनि देहाखौ माने जोथोनै लाखि आरो जेब्लायबो माने मिनि खुसियै था। सबसे बयनिख्रुइ साबसिन मुलियानो जादों माने हेपिनेस माने मिनि खुसि थानाय आरोना। बेनिखायनो लोगोफोर गाव गावनि देहाखौहाय खेल लादो आरो जेब्लायबो मिनि खुसियै था। दा एसेनोसै लोगोफोर।